बड' लेंगुवेज मेकार हेलौ बाजै जाखांबाय नामा जाथ'वाखैनो नोंहा जाबाय नामा बड' लेंगुवेज एसबि ब्लग हाय आब'नो हेलौ लाइक हरदे जोंहा सोर फैदों अननानै बड' लेंगुवेज जामानदों मा ओंख्रि संखोनो माबासो सिब्रु आलु ओमफ्राय मा दासो आंहा आब'नो आंबो दासो होदों एसबि ब्लग आगै लाइक हरदो जोंहा सोर फैदों अननानै एसबि ब्लग हाय बड' लेंगुवेज लोगो जादो दे बड' लेंगुवेज जोंहा एसबि ब्लग आगैजों लोगो गैयाबा लोगो जादो एसबि ब्लग ब्लु हो आब'नो ब्लु हरखाबाय आं आगै बड' लेंगुवेज जामानदो अके एसबिनो एसबि ब्लग थेंक इउ थांजोबलायबाय नामा सोर दं जोंहा कमेन्ट खालामदो अननानै कमेन्ट खालामदो लाइक खालामलायदो जोंहा अननानै लाइक हरदो दसे सापर्ट खालामदो एसबि ब्लग साब खालामबाय दे आंनिखौबो बेक खालामदो प्रानजित बर' हेलौ हाय मा खबर प्रानजित बर' ओंखाम जाबाय नामा एसबि ब्लग लाइक होबाय आब' सनानो थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय एसबि हाय
प्रान्जित लोगो जादो देनो प्रान्जित जोंहा HBजों लोगो जादो लोगो गैयाबा लोगो खालामलायदो बड' लेंगुवेज र' बाजै आं ओंखाम जानि र' होनो दे जा प्रान्जित बर' जागोन नो प्रान्जित बर' प्रान्जित बर' बाजै मा खालामदों ओरैनो दं जोंहा हाराव लायनो HBया गैया मा होनदों थेंक इउ प्रान्जितनो प्रान्जित बर' वेलकामनो मा होनदों प्रान्जित बर' मा होनदों देरहासार मा खबरनो देरहासार मा खबर HBया गैया मा होनदों आंबो बेक खालामबाय दे प्रान्जितनो HBनो नेटानो नांनो नागिरा HB ब्लगा गैया नो HB ब्लगा मा HBया गैया मा होनदों HBया गैया हाराव अफिसियेल लोगो जादो दे थांखो ना माखोबा हाराव अफिसियेल थांबाय नामा जोंहा HBया गैजों लोगो गैयाबा लोगो खालामदो
आगै नोंस्रा जाबाय नामा? मा ओंख्रि जाखो? आगैया होनदों नेट गैया नोंनाव आब'नो नेटआनो थांलाय फैलाय। जाखांबाय आब', दालि दाउ भाजामोन। गोथावानो आगै। सोर सोर दं कमेन्ट हरदो जोंहा। सोर सोर दं कमेन्ट खालामदो जोंहा लाइक खालाम प्लिज सापोर्ट।
whether the major air pollutants SO2 मबाइलखौ बिदिनो एलबियाव दोनना ओंखाम जाहैनोसै मुदाव गालांसै आं लोगोफोर जाखांबाय नामा आब' दालि दाउ भाजामोन बिदि प्लाप्लि जाबा नायनो बागोन ओंखाम जानोसै आंहा लोगोफोर बिदिनो एलबियाव दोनबाय थाथ'नोसै आं सोरबाफोर कमेन्ट हरबा मुदाव गालांसै ओंखाम जानोसै फैद' जाम्बा थाथों दायो सुगोन जाखांबा आजा ओंखाम जानोसै सोर सोर दं जोंहा अनलाइन कमेन्ट हर लाइक खालामना हो
फैद' आजा ओंखाम जाहैनोसै।
Hi guys. Ada official live. Bodo is maker. Bodo link. Hello, like my upper channel. Okay. Hi, Bodo. Request Ang habi kang nito ko sa Senandun. ang sige. Hi guys, hi guys. Net gaya nang now abo ne hai soरबा मा ख्रि जाखो आब' हारा अफिसियेल लोगो जादो दे सोर सोर दं लोगो जाला जोबदों That's 42 minutes जादों. Net टेक बिहरदों सां. नायलाबाय थायोबा बे सासेया सोर जाथावथाव दे नोंबा ह थांबावबाय थांबावबायलै थांबावबाय Hello guys, welcome to back. Bisaya Rodi. Đi không biết sao. Lúc đó sáng lại. Cái xích lẩu đây lại đi xích lẩu không ăn được xích lẩu đỏ. Này. Ấy nhưng thế ta lại được xích lẩu. Bố không có ăn được. Này được xích luôn à mà. Thật đó. Cứ lóng cứ là. Cho bây giờ đúng thì bây giờ bà. À khơi con này à mua không cái gì nữa. Phải. ăn cái xích lẩu sao. Phát cứ lẩu. Vậy là nó là phụ được. Thôi, này nó có nơi nó gửi, xem cái bán này có là. Phụ được nào? Phụ, bắt được nào? Thôi vậy. Đôi yon rồi thật đấy. Thật nào? Đang rồi đây rồi. Nó
होनो आं मोजाङैनो जेबो जायाखैलै